खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय लोगोफोर मैयासो आं मोनसे भिडिअ शेयार खालामदोंमोन जे सरलपारा पिकनिक स्पटआव माखासे थासारि जे दाङाबाजि थासारि जादोंमोन बा सरलपारा पिकनिक स्पटआव गोजाम कमिटि बा गोदान कमिटिनि गेजेराव गोबां नांलाय खमलाय बिदिनो दाङाबाजि बा गावजों गाव नारखे नुरखे जालायनाय जों नुनो मोन्दोंमोन। दा बिनिनो फिन खनसे आं आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय दिनै भिडिअखौ लाबोफिननाय जालायबाय लोगोफोर। सरलपारायाव जे जालांनाय जाथाय बे जाथायनि गुबै जाथाया मा जादोंमोन दा बे जाथायखौ नोंथांमोननो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों आपडेटखौ होगोन। थ' लोगोफोर बेवहाय जोंहा बे जाय सरलपारा पिकनिक स्पटनि माखासे गोजाम कमिटिफोर दङ बिथांमोना माखासे बाथ्रा फोरमायदों जे बे समाव सोरनि गोरोन्थिनि थाखाय बा सोरनि थोननायाव बेफोरबायदि दाङाबाजिखौ खालामदों बा बिथांमोनखौ बोरै होखारनाय जादों बिनि माखासे खेंफोरथिखौ बिथांमोना होदों। नोंथांमोननो आं बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन। लोगोफोर बेवहाय गोबां बाथ्रा ओंखारदों जे माखासे एक्स एनडिबि बा जाय बिआर फेरेंगा सार जाय दानि बिटिआरनि मानगोनां रन्जित बसुमतारी सारनि बिथोन बायदियै माखासे एक्स एनडिबिफ्रा थांनानै बिथांमोननि जे गोजाम कमिटि बिथांमोनखौ माखासे गुलाय गुजाय खालामहैदों बा गोबां थासारि खालामहैदों होननानै फोरमायदों। स' लोगोफोर बेवहाय जोंहा मा बेसेबां थार आरो मानि थाखाय बिदि जानो गोनां जाखो थ' लोगोफोर नोंथांमोना एसे साननानै कमेन्टखौ फोरमायलायदो लोगोफोर। आं नोंथांमोननो आपडेटखौ होनो नागिरदों। स' नोंथांमोना नायलांब्लानो गासैबो बुजिलांगोन लोगोफोर। दिनै जोंहा सरलपारा होनोबा मोनसे भुटान हादरनिफ्राय फैनाय मोनसे बिराद मोजां दै दङ। बे दैयावहाय बिराद मोजां बिफां लाइफां मोनसे अन्थाइबारि मोजां समायना जायगा दङ। बेखौ नायनो थाखाय गोजान गोजान जायगानिफ्राय बेहाय नायनो फैयो। बिनि बारहावाया मोजांखाय ओमफ्राय बेहाय फैनायजों लोगोसे जानाय लोंनाय बेहाय खालामो, बिसोरो आयोजन खालामो। बेहाय जाखांनानै बिसोर सोरबाया गारनो थाखाय जायगा गैयैखाय जाखोन्दाफोरखौ गारनो जायगा गैयैखाय दिनैहाय बेखौ जोङो साफा खालामनो होननानै नैबे सरलपारा एरियानि जोङो लकेल हिसाबै मोनसे ससाइटि ग्रुप दानानै जोङो दिनै बेखौ जोङो फोसाबलांबाय थादोंमोन। ओमफ्राय बेनि गेजेरावनो दिनै जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै थांबाय। मानो होनोबा दिनै जोंहा मोनसे ग्रुप दं एक्स एनडिबि, बिसोरो जोंनि गेजेराव हाबखावनानै गाज्रि मावफैबाय। बेखौ जोंहा जोंनि बे एरियानि ससाइटि क्लाबनि जे मोनसे सेंग्राफ्रा इउथ्सफ्रा दिनैहाय बेखौ गनायना लानो हायाखै। मानो गनायना लानो हायाखै होनब्ला जोंहा बे एरियायाव गोबांथार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, बेखार दं। दिनै बेंगालराव थांनानै जेबो जोंहा बेनिफिट गैया। बेनिखायनो बे जायगायाव जोङो गावनि माबाखौ एसे एनै गस्ला गामसा सेन्देलफोर बायनानै लानो हायो खोमा होननानै जोङो दिनै बे सेंग्राफ्रा बाहाय गसंथानानै दङ। दिनै जों जाथि मोनसेल' नङा, अखल जोंहा दिनै आदिबासि दं, बर' दं, राभा दं। बे मोनब्रै ग्रुपआ जोंहा दिनै मोनसे ससाइटि दाना जोङो दाहाय रेजिस्टार खालामना लाबोबाय। बेनि गेजेराव दिनै मानो बिसोरो हाबखावनानै बेबायदि बेले बेजे लाबोनो सानदों। आं बेखौनो खावलायहरनो सानदों जोंनि बिटिआरनि सारआ दिनै मा एंगेलजों लांनो सानदों जों बेखौ मिथिया। जोङो दिनै बेनि रिकुवेस्ट रायजोफ्रा बेखौनो लुबैबाय थादों। बेखायनो बे जिनिसखौहाय बिथां फेरेंगा सारआ बे जिनिसखौहाय बोखारनानै होनांगौ। दा बे जिनिसखौ जोङो पाब्लिकआ लुबैबाय थादों। बेखौ बोखाराबा जोंनि सेंग्राफ्रा बेहाय मोनसे गोख्रों जोङो आरो लाबावगोन होननानै सानलायबाय थादों। बेनिखायनो बिथाङा बेखौहाय अननानै बोखारना होनांगौ होनो थाखाय बेखौ आं बुंथ'बाय आरो। जोङो मिथिया, मानो होनोबा जोंनि इउथ्सफ्रानो बेखौ सालायबाय थाखादोंमोन। मानो होनबा बिथाङा बाहाय मा एंगेलजों लाबाय थादों जों मिथिया। रेन्जारखौ नुनानै खेबथाम खेबब्रै लामाखौ जावथेबाय थादों जिसिबि लानानै, आरो गेटखौबो बुफायनाय जादों। बेनि गेजेराव होमब्लाबो जोङो लकेल हिसाबै जोंहा बेवहाय मोनसे प्रग्राम फैगोन होननानै जोङो बेखौ सानलायबाय थानानै जोङो बेखौ हगारनाय जायाखै। दिनैसिम बेहाय जोङो सोलिबाय थानाय दंमोन। दा आरो माथो होनबावनो, जोंनि लकेल एसएसबिआबो होनदों बिसोरनो हगारोबा, बिसोरथ' उग्रपन्थी ग्रुप, दाथ' नोंसोर लकेलिटि मानसि, नोंसोरनो थानांगौ, नोंसोरजों जों सापर्ट दं। बायसान्स बिसोरो लोङै जायै सोरखौबा बिदिनो बुथारलाङोब्ला बिनि रिक्सआ सोरनाव थागोन? दा लकेल हिसाबै जों नोंसोरखौसो हमनाय जागोन होननानै बिसोर बुंबाय थानायखाय जोंबो बे जिनिसखौ हगारनाय जायाखै। दा जों जुक्तियैनो दं आरो। नमस्कार, মই শ্যাম শৰ্মা। এতিয়া মই सरलपारा पिकनिक स्पटर आছোঁ।
এতিয়া ইয়াতে অলপ প্ৰব্লেম হৈছে কি আমি লোকেল মানুহকে পিকনিক স্পট চলাই আছিলোঁ, কিন্তু এতিয়া এক্স এনডিএফি আহি পিনি মানে সিহঁতে চলাব খুজি আছে। আৰু এইবিলাক কথাটো আমি ধৈৰ্য ধৰিব নোৱাৰিম, আৰু এইটো আমি এক্স এনডিএফি বিলাকক পিকনিক স্পট চলাব নিদিম, আমাৰ লোকেল মানুহে চলাব। ইয়াতে কিবা এটা প্ৰব্লেম হ'লে সিহঁতে পালাই যাব পিছত দিনত, কিন্তু লোকেল মানুহকে হেৰেছমেণ্ট হ'ব। নদী আছে ইয়াতে মাজতে, নদীয়ে মানুহ লৈ দিয়ে, মানে মাৰি দিয়ে, কেতিয়াবা বানপানী হৈ থাকে ইয়াতে। এইটো কাৰণে এতিয়া এক্স এনডিএফিকক কেনেকে পাৰ্মিশ্যন দিছে চৰকাৰে, এইটো আমি জানিব বিচাৰিছোঁ। ধন্যবাদ। खौ जोङो लकेलिटि हिसाबै जोंनि बे ओनसोलनि हिसाबै दा बेयाव मोनथाम क्लाब दं। जोंनि बे ओनसोलावहाय बाफुजि क्लाब दं, आरो हिमालय क्लाब दं, आरो टाइगार क्लाब दं। बे मोनथाम क्लाबनिफ्राय बेखौनो अबजेक्सन खालामनाय जाबाय जे माने बै समावहाय जिखुनु कमिटि गैयै समाव बियो जाफैग्राखौथ' हमथानो हाया। बे जाफैग्राखौ हमथानो हायैनि समावनो बे माखासे सेंग्राफ्रा बेयाव एंगेज खालामनानै बिसिनि जानाय लोंनायखौ गारबाय थाखादों। आरो गारनायनि समाव जिखुनु जोंनि EM सारा फेरेंगाया बेयाव फैनानै खेबथाम बिथाङा दिनै खेबसेया जावथेफैबाय, आरो खेबसेया मिडिया होबाय, खेबसेया नै दाख्लैसो दानसिनो थिनहरबाय, आरो दाख्लै खेबसेबाव गेटखौ बुफायनो खोन्थाहरबाय। खिन्थु दिनै बुजिस'नो हाया मा साननानै दिनै एक्स एनडिएफबि जोंनिनो आंगो लोगोफोरनो बेबायदि स्टे अर्डार होनानै बेखौ खुलिनो नागिरदों। नाथाय दिनै जोंनि बेयाव थासारि सुबुंफ्रा बेखौ जानो होआ होननानै दिनै अबजेक्सन खालामदों। सारा बेखौ अननानै माबा मोनसे राहा लायोब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगौ। सारनिसिम आर'ज गाबो, आरो जोंबो माखासे एक्स एनडिएफबिनि जानानै खावलायहरदों। दा गावजों गाव नारा नाथाखौ जों मानो खालामनो, सारा माबा मोनसे बेबस्था लानानैहाय बेखौ समयसाफोरखौ समाधान खालामोब्ला आंनि फाङैहाय बे जायगानि जानानै आं जोबोद गोजोननाय मोनगौ आरो। गोजोन्थों।